아버이 बेसेबां हराव हा बेसेबां हराव नों मैगं फानदों आबै नोङो एसेबां हराव मैगं फानदों औ न'आव सोर सोर दं आबै दङ सोर सोर दं दंजोब फिसाला बोरायबो दङ बिहामजो बिहामजोबो दङ बोराय गैया बोराय गैया आबै अन्थावथाव नों माजों लांगोन आबै बेखौ बेटारि नांगौमोनलै बेटारि गारि नांगौमोन औ आयौ बेसे गोजान खाथिसो खाथिसो र' आबै र' आं बेटारि गारि नागिरनो नागिरदो र' आबै र' आं बेटारि गारि नागिरनो दे दे नों थाथ' दे आबै दे दे थाथ' नों जिरायथ' आबै अन्थावथावनो आबैया बे बेटारि गारि थाङो नामा बे बेटारि गारिया सोरनि बेयो बिगोमा दं नोंसोरनिखा बेलाय बेटारि गारि नांगौमोननो र' आं आबैनो बेटारि गारि नागिरनानै बे आबैया अन्थावथावनो सिंगंजोबनाय मैगं फानो बेखौ लाखिनानै र' খালি আছে না মানে এই একজন বুঢ়ী মানে বেটাৰী ৰিক্সা ৰৈ আছে আপুনি নিব পাৰিব হা এইফালে ঘূৰি আহক হয় मोनगोन र' आबै लाबोबाय र' आबै आं रायज्लायदों र' फैगोन आं माबादों अन्थावथावनो आबै नोङो खैजानिफ्राय बेखौ बबेनिफ्राय लाबो आबै नोङो नैबे गांजेमानिफ्राय लाबोदों गांजेमानिफ्राय बे नों बिदिनो फानबाय थायो गोदोनिफ्रायनो बे फानै बुरिलायबाय आबै औ बुरिलायथार आयौ अन्थावथावनो आबै देग्लाय सानसे औ आबै औ ओमफ्राय नों मा फानालासिनो न'आव थानाय आबै औ हो हाया आबै नोङो आयौ र' आं बोखांगोन र' आबै र' दे आं बोखांनि आबै दे र' नों सिन्था खालामना आं बोखांना होगोन दे अन्थावथावनो र' आं गोलोदखौ सिङाव होनो आबै दै अह' एसेबां हरालासै नोङो सानफ्रोमबो हर जायो आबै हा सानफ्रोमबो हरसिम फानो बिदिनो जाबाय नों हाला दस' आबै बोलानो गैला औ थानोसै आबै आं फैसा लाबाखैलै आबै फैसा लाबोनायबा आं नोंनो हरगौमोन अन्थावथावनो आबै औ जाबाय नों गाबोन फुङावबो फानगोन रिक्साबो मोना माबो मोना र' आबै र' बे नङा হেল্প করে দিবি দে কত যাই হ্যাঁ কোথায় দিবি দে চিনিবি না কি কৰিম আৰু এই অৱস্থাত এই টাইমত হা চব্জি বিক্ৰী কৰি খাব লগা হয় কিমান দুখ লগা হয় নে নহয় কিবা ভাল ঘৰৰ ভাল ন হ'লেও ইমান আबै न' माथो मोजांथारनो नोंसा मानो एसेबां खस्थ' खालामो आं फानदावनायखाय थानो सुखुवाखै नांलालै आबै सना दा थानोसै आबै रेस्ट लादोलै सना आबै दे आबै सना दे दुखु मोनोलै आबै खोना आबै दुखु मोनो नुबाय बिदि नुबा आबै दे आबै दे सना दे रेस्ट लादो दे आबै दे दे फाननांला दे आबै दे बैसागुनिफ्राय फानथारनांला दे आबै दे आबै सना अन्थावथावनो बोरैबा दुखु मोनो ना नों रिक्साबो मोना सोर फैनो दे आबै दे आबै दे र' 1 मिनिट थां सना दे आबै दे फाननांला दे आबै दे थां आबै थां नों मेगनबो नुलाखो माखो होनना लाबो एसां खस्थ' बुरिया थानो सुखुलानो यार थाइस न'खराव मोजांनो बुरिया रिक्सानि हा मेंबायलै आं खारगासिनो दं हरनि 9:30 जाबाय 9:30 जाबाय अन्थावथावनो बुरिया मा क'क्राझाराव खारेन्ट थांना होलाय खब्रा लामानि खारना थांना होबाय आंनि लोगोआलाय बबाव थाबावनांगौ दालाय गोमाबासो फैबायलै लाइट थांबायलै भाइफोर जोंफोरनि आइमोनानो खामानि मावनो हाला एसेबां देहा थानानैनो एसेबां बुरै देहायाव